जोगोनार नैबे मा गाजर मटर हाइब्रिड मटर बियो नुबाय दा बेखौ खिन्थानोबा आंनि बेखौबो बेलाय मा बेलाय जोगोलावरि गंगार दुन्दिया फान्थाव बियो फान्थाव ओमफ्राय नैबे जाहैबाय फुलकबि अर्गेनिक नैबे जाहैबाय फुल आलु जानो आन्था दं ओरै गोजौआव लाव ओरैबायदि गिदिर थाइसे थायनानै दङ जोलै एम्फौ नांबाय माथो एसे मटरा बिबार बारबाय र' बेखौ जाबाय फुलकबि आलु बियो जाबाय ini sudah gerada mulai sesuatu. Tak klik lagi yang betul. Nah, ada organik. Benar, bro.